वेलकाम बेक टू सुस्मिता जे ब्लगाव खावलायनाय थाबाय नोंथांमोनखौ। नोंथांमोना दा नायलांबाय थादों नै फोथाराव माइ गायनो ओंखारदों। बेयाव दा बर्थमान हालौदों, फोथार गिदिरजों हालौनाय जादों। हालौखांनायनि उनाव माइखौ गायनाय जागोन। दा हालौगासिनो बर्थमान हालौनानै हाया मोनबाय। मोनखांनानै नोंथांमोना नायलांबाय थादो गायलांनायनि प्रसेसखौ माबायदि। नोंथांमोना माइ गायनायखौ नायनो हासिगोन। दा नायलांबाय थादो नोंथांमोना। दा बर्थमान हालौगासिनो दं, हालौगासिनो नै फुरा मोनजोब्बाय हाया, फुरा आलि खोनानै फुरा रेडि जानानै दंजोबो। गायनांसिगौल' दा नोंथांमोना नायलांबाय थादो माबायदि गायगोन माइखौ नोंथांमोना नुनो मोनसिगोन। जोंनि बे नै गलाघाट डिस्ट्रिक्टआव मा स्टाइलाव गायो माइखौ, मा मडेलनि गायो नोंथांमोना नायलांनो हासिगोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दा ट्रेक्टर गिदिरजों हालौनानै हाखौ फोमोनजोबना लाग्रोदों। ओमफ्राय दा हालौखांनायनि उनाव माइखौ गायनो हासिगोन। बे गायनायखौ मा स्टाइलाव गायो जोंनि गलाघाट डिस्ट्रिक्टआव नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दा नायलांबाय थादो आंनि बे इउटुब चेनेलखौ। मा सिस्टेमाव माइ गायो जोंनि गलाघाट डिस्ट्रिक्टआव नोंथांमोना नुनो मोनसिगोन। दा नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना नायलांबाय थादो। नै दा माइ गायनो सुरु जाबाय। माइ गायबाय, दा नै माइ गायबाय, गायगासिनो दा नै जोंनि गलाघाट डिस्ट्रिक्टआव माइ गायगासिनो। दा बर्थमान फुरा गायनायनि प्रसेस सोलिगासिनो। सबथिंबो गायगासिनो, जेरैथिंबो ओरैबो ओरै माइ गायलागासिनो। गामिनि रायजोफोरा सबबो गाजा गोमजायै माइ गायनायनि बोथोर सफैनायखाय माइ गायनो रेडि जाजोब्बाय। सबबो साखा फारा जानानै दुब्लियाव ओंखारजोब्बाय। सबबो दा उन्दुनो ओंखारला, हरफोरावनो सिरि मोनलाबायनाय जाबाय। नै दा माइ गायदों, बे जाबाय जोंनि बाजैया माइ गायगासिनो। नै बैथिंजाय आंनि हिन्जाव दं, बैथिं ओमफ्राय नैबे जोंहानि रानि, ओमफ्राय नै बाजै गिदिर, ओमफ्राय बै खनाथिंबो सब न'निनो गोजा, गासिबो न'नि गोजा जयैनो गायदों गाजा गोमजायै। फुरा इन्जय खालामनानै गायदों माइखौ। नोंथांमोना नायलांबाय थादो इसां फुरथि गायदों जों माइखौ। न'खरनि गोजायै ज' गाजा गोमजायै गायनाय जादों। इसां इन्टारेस्टिंआव गायदों, नुलांनो मोनसिगोन नोंथांमोना माबायदि फुरथि गायदों जोंनि गामियाव गाजा गोमजा। नै जोंनि गलाघाट डिस्ट्रिक्टआव फुरा फुरथि इन्जय खालामना गायो। फुरा माबायदि गायदों नुलांनो मोनसिगोन नोंथांमोना। नै नायलांबाय थाबानो जाबाय। दिनैनि ब्लगआ एसेनोसै, आरो फैगोन ब्लगआव नोंथांमोना साखा फारा जानानै थाबानो जाबाय। बाय बाय नोंथांमोन, दिनैनि ब्लगआ एसेनोसै।